खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे अफिसारा 700 रां घुस लानायाव 9,30,000 रां होफिननांबाय। बे अफिसारा रावबो नङा, दाखालि बुधबारखालि पुलिसजों हमजानाय गारि मटर बिफाननि लेङाइ अफिसार दितिमणि गगैयानो। पुलिसआ बिथांजोनि न'आव नागिरनानै गासै 9,30,000 रां मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे हमजाफानाय पंकज सैकियानि न'निफ्राय गोबां अनजिमानि ड्राइभिं लाइसेन्सफोर मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आफोद गोमोथाव खौरां। 4 हौवासाफ्रा हमजाबाय मैया सासे फरायसुलिखौ फरायसालिनिफ्राय लायनो थांनायाव। बे गोमोथाव जाथाया जादों बरपेटानि गंसे फरायसालियाव। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला 4 हौवासाफ्रा सासे 8 थाखोआव फरायनाय हिन्जावसाखौ न'खराव बिमा लोमजानायखाय लांफैदों होनना थगायदोंमोन। फरायसुलिया थांनो ओंखारनायाव आइजो फोरोंगिरिया सोंथाबनायाव 4 हौवासाफोरा मोजाङै फिननाय होनो हायैयाव गाज्रि सन्देह खालामना फरायसालिनि बिबानगिरि बिथांमोनहा पुलिसनो खोन्थाहरो आरो पुलिसआ बे 4 लांखारग्रा हौवासाफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया डिमाकुसि स्टेडियामाव ISPL 2022 जोलुर बादायलायनायाव बिटिआरनि हानजाया कार्बि आलं अट'नमास काउन्सिलखौ 2 गल सोना 1 गलाव देरहासार जानो हादों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे फोसावनाय। दिल्ली सरकारा मोनसे आयेन राहा लादों। दिल्लीयाव कालि फुजा एबा दिवालीयाव बम गावोब्ला 6 दान जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनगोन होनना दिल्ली सरकारा गाइडलाइन फोसावना होदों। मानोना दिल्लीनि आबहावाया बारा मोजां नङा। बम गावोब्ला उखुन्दैजों आरो सोदोब गोमनाया आबहावाखौ गाज्रि एबा गुबुंले थासारियाव लाबोगोन सानना दिल्ली सरकारा बे गाइडलाइनखौ फोसावना होदों। मख'जाथावदि दिल्ली इमप्रुभमेन्ट मिनिस्टार गपाल राय बिथाङा बुंदों, दिल्लीयाव कालि फुजानि नामाव बाजाराव बम फाननाय नुयोब्ला बेनि हेंथायै आयेननि राहा लागोन आरो फाननायनि हेंथायै 3 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन आरो 5,000 जुरिमानाबो होनांगोन होनना दिल्ली सरकारा गाइडलाइन फोसावना होदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। थ' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ दासिमबो नायनानै साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।